खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि सदर काजलगाव बे काजलगावनि बे बिपिएफ काजलगाव बिपिएफ ब्लकनि मावखुलियाव बाथि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावबाय बे फोसावनायावहाय 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय देरहानो हाबाय बिपिएफनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा दा बे देरहानायनि उनावहाय बिथाङा मा फोरमायो जों फै एसे मिथिनानै लानि 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय सारा फिन दिनै देरहाफिननो हाबाय गोसोआव माबायदि मोनखो मा मोजां मोनदों आरो बिनि थाखाय आङो काजलगाव समस्टिनि जेसेबां रायजो राजाफोर दङ बयखौबो आं धन्यबाद होदों माने आरो जोंनि इसिबां जोंहा काजलगाव समस्टियाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ सेन्ट्रेल कमिटिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि ब्लक कमिटिनि प्राइमारि कमिटिनि वमेन इउथ जेसेबां खस्थ' खालामदों आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो आं दा बुंनाय बायदि बिदि माने बिनिख्रुइ बांसिन आङो जोंनि बे माने काजलगाव समस्टिनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों खारन बिथांमोन नङामोनब्ला आं देरहानो हानाय नङामोन। नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे 15 नं काजलगाव बियाबनि बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्म बिथाङा देरहानो हानायनि उनाव फोरमायनाय रादाबखौ दा बिथांखौ बरायनो थाखाय हानजानि मावथि सोद्रोमा रायजो राजाफोर बेखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन केमेरामेनखौ नैबे काजलगावनि ब्लक मावखुलियाव रोजा रोजा बिपिएफनि सापर्टार बिथांमोना दिनै बिथांखौ बरायनो फैदों नैबे देरहानायनि रंजानाय केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों।